उरैरोब मा होननानै जाखो बेलासिनि गोजोननाय रा बयखौबो जासिहरबाय लेंहरदो फैदो लोगोफोर फैदो फेरा गिदिर थानाङा बानायसोना हाथाया देन्जारखा नै माथो होनबावनो बेफोरखौलाय लोगोफोर नै बानायसोआ देन्जार जोंना बानायसो मा होनो एलजि बर'आ दा एलजि बर'ना माबा होनो आरो मा होनो बिदिनो आंखौ बे चिराङाव जेसेबांनाखि गामि दङ बिसोरो लाफा गरम होनना मिथिनाय लाफा जायो गरम आदसा देन्जारसो नामा ने फैलायबाय आरो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो फैदो सनामोन आगैमोन जारौमोन बाबुमोन डाइलग होलाय मोनसे सल'बाथा खोन्थालाय मोनसे सल' र' गोसोखाखै आं फै गोबावसैमोन नालाय जों गोदो एल पि स्कुलाव फरायनाय समावल' खोनाबोनाय र' एसे गोसोखांनि आङो सासे फैबाय दे कमेन्ट खालाम दे र' एसे गोसोखांग्रोनि मा सल'बाथा खिथानो दिनैहाय आंनि लाइफआव नैबे बानायसोआसो बांसिन रायज्लायगोन आरो नोंथांमोनजों नुजाफैदों नोंखौ खिथानो सानैबो उसुबिदा जायोना ना मा होनो लोगोफोर लाजिदों एसे लाजियाखै साबा फैजेनबायावनो दे थ' लोगोफोर नायलांबाय था मोनसे सल'बाथा खिथानो नागिरदों आङो आदसा सल'बाथायानो जाहैबाय बे दस्रा जाथोनखौ होनोसै नामा सल' बानायनांगोन रा बानायदो मोनसे गामिनोलै लोगोफोर खान्थालबारि होननाय मोनसे गामि दंमोन जाहैदों दाना मोनसे न'खर जाहैदों बे खान्थालबारिनिनो आरो बेवहाय सानै बिदा फंबाय दंमोन जाहैदों बिदाया हाबा जाबाय जाहैदों ओमफ्राय बिबाजै बुबाय आरो ओमफ्राय दाना फंबाय हाबा जाथ'वाखै मिनिनो नाङाब्रा दानिया बिदिनो हाबा जाखांनानै मास मोननै मोनथामसो नि गेजेरावनो बिदाया आलादा जाबाय जाहैदों दाना आलादा जाबाय नालाय माने जुदा जाबाय आरो मा न'खर गावस्राबाय आदसा बिसोर गैयाबाथाय दस्रा होदो लोगोफोर माने एसे जोंना उसुबिदा जागोन बानायसोआ नालाय एसे चेन्ज बानायनोसै आरो माबाखौ माने सल'खौ जायगाया बारा थिग नङा नालाय एसे हाग्रा बारिबो ओंखायनो एसे दस्रा टाइपनिमोन आरो बे सल'बाथाया दायो आं एसे मोजांखौ लाबोफिनसै आदसा दे 1 2 3 ग स्टार्ट मोनसे गामियावनो थुरिबारि मुंनि मोनसे गामियाव सानै बिदा फंबाय दंमोन जाहैदों सानै बिदा फंबायथ' नङा मिस्टेक र' मोनसे गामियाव सानै बोराय बुरै दंमोन जाहैदों बिसिना बिराद बोरमा फान्था दं जाहैदों खासि एकदम गोगोम दा बुंसै आरो बेबायदि दंमोन जाहैदों ओमफ्राय दानिया बे गामिनिनो सानै सिखाव दंमोन जाहैदों थर आरो सन्थथला होननाय थर आरो सन्थथला देन्जार नाम ने दे दानिया बै थर आरो सन्थथलाया सानसेखालि सानबाय जाहैदों गावसोर सानैजों सन्थथला बै बोरायनि बोरमा खासिखौ खावना लायनोसै नै सन्थथलाया बिदि बुंबाय आरो थरखौ बुंबाय आरो ओमफ्राय दानिया थराबो जागोन दे बिदिब्ला होनबाय जाहैदों ओमफ्राय दाना बिदिनो फुङाव रायज्लायदोंमोन आरो बिसोरो बे टारगेटखौ फुङाव लादोंमोन बिदिनो फुंनिफ्राय फैयै दाना मोनाबिलिनि 7 बाजिबाय आरो 7था जाबाय आरो दानिया बोराया बुंदोंमोन जाहैदों बै गामिनि आरो बोराया बुंबायनो बुरै मा ओंख्रि जानोब्रा दिनैलाय होनबाय जाहैदों सबायजों दाउजों जानोसैदां बोराय होनबाय जाहैदों बुरैया बिदि बुंबाय आरो ओमफ्राय दाना बिदिनो दसे समनि उनाव खारै सरनानै दोनखालायबाय जाहैदों बुरैया बे दाउजों जानो आरो बिदिनो दाना खारै सरनानै दोनबाय आरो
बिदिनो सबाइ ओंख्रिया एसे लेट जाबाय नालाय बेनिखायनो गाबोन जानोसै बोराय गाबोन फुङाव संसै होनबाय जायो बुरिया आरो आदसा ओमफ्राय बिदि होननानै खारैया सरगासिनो जाहैदों दाना जाखां लोंखां हरनि 9टासोआव बोराय बुरै उन्दुलांजोब्बाय जाहैदों ओमफ्राय बै थर आरो सन्थ्रदलाया फैगौ बोरमा खावनो बोरायनाव दे कमेन्ट खालामहर लोगोफोर नैबे बानायसोनि सल'खौ खोनासंनो माबायदि मोनदों बानायसोआ जागायगासिनो दं दे बोरायनाव बोरमा खासि खावनो फैनो नागिरबाय जाहैदों बे थर आरो सन्थ्रदलाया आरो दसेखिनि समनि उनाव फैबायबो दानिया थरा सन्थ्रदलाया बोरमा खावग्रा जाहैदों ओमफ्राय थरा मानसि नायग्रा थरा मानसि नायग्रा जाहैदों ओमफ्राय दाना सन्थ्रदलाया बोरमा खावनो नागिरबाय दानिया बे समावनो बोरमा खेवहां जाबाय जाहैदों थरा ओमफ्राय ओंखाम संग्रा गुदियावनो बोरमायाबो दानिया बै खारै सरनाया थर होनबाय ओमफ्राय दाना थरा गावखौ गाबज्रिनो साननानै मा सिखावानो लागाव दाना बोराय बुरैया आन्दाज मोनबायना सिखावानो बिदि होनदों सिखाव बिदि होनबाय बे खारै सरनाया थर गदोंमोन बिदिनो बोराय बुरैया सिरि मोनलायबाय जाहैदों सिरि मोननानै ओमफ्राय बोरायनावथ' माबा दंखायो नालाय थुंग्रि दंखायो गोलावनो बेखौ लानानै दाना बाहेराव ओंखारबाय जाहैदों बोरायबो बुरिबो लागाव दाना सानैबो थर आरो सन्थ्रदला फोरलाब फोथाब खारलांजोब्बाय एसेयावनो सल'बाथाय जोब्बाय लोगो आरोबाव बानायसोआ सल'बाथाखौ बिराद मोजां खोन्थाबाय आरो खोन्थानायजों लोगोसे मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाय खोन्थानायजों लोगोसे नैबेयो जाहैबाय सिथावा जाहैबाय बानायसोनि बान्था सल'बाथा खोन्थानायनि आरो खिथाबावगोन लोगोफोर र' जादो जा दे बायह्रायाव थांसै र' लोगोफोर आं दसे बायजोआव थांग्रोनि कमेन्ट खालाय लोगोफोर दा बानायसोआ बान्था मोनबाय आरो नै ओरैहाय जोङो सिथाव जानायनि लाहार फाहार खालामबाय नैबेलाय ओइ बा नोंखौ नुहुरदों माथो ओमफ्राय दा जोङो जासिगोन बानायसोजों आंजों दा बानायसो दंबावो लोगोफोर दंबावो र' दंबावो दा दे जासिगोन आरो बानायसोआ नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनदोंबा होहरदो लाइक शेयार कमेन्ट मा र' 1 मिनिट खालामगोन र' दासो माव बेखौ हेलौ लोगोफोर सोर दं कमेन्ट खालायदो लोगोफोर आरो खिथाबाव मानि सल'बाथा खिथाबावनांगौ नामा दे कमेन्ट खालाय लोगोफोर कमेन्ट खालाय नै जों बर'दिननि सिथाव गुदुं जानो नागिरदों गोथाव बेनो जाहैबाय बानायसोनि बान्था सिथावा गोथाव दा रायलाय जा बर'दिन जाजेननायनिफ्राय दिनैसिमाव बेसेबां अमा बेदर जादों होनदोंलाय नोङो देन्जार जाखाबाय आं दा बायदियाव ना आंनि उदैयाव जेसेबांनाखि आदार दं बेखौ डाक्टारनाव बरन हैनानै डाक्टारनाव बरन हैनानै थाब जा डक्टर माबानाव मा होनो बेसर फेरेदग्रा मेसिनजों फेरेदबा ओरैबायदि मोनगोन ना आंनाव थावानो सेरनैसो मोनखागोन ओरैबायदि दा जों बेलाय नै लाल साहा लाबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे अमा बेदर बेलाय नै आसाम ट्रेक्टर जों जाबाय ओरैबायदि गोथाव ना आयो लाल साहालाय गोथाव मोनदों दा नै साहाया
आंना ले लुदो माहाय दं आद्रा आद्राल' लुगोरा बुंदों सावा गैयाबा नानि सोमोन नों बिसिनि थाव नांजोबबाय माथो रावबो कमेन्ट खालामाखै माथो कमेन्ट खालामहर दे लोगोफोर सिथाव जोंहालाय सल'बाथा खोन्थाग्रा बांसिन मोनजाखायो ना ने बानायसो दाउबोब्रा मा दावलांबाय थायो दे लोगोफोर कमेन्ट खालाय लोगोफोर यो नायजागौमोन ना कमेन्टखौ फैयाखैदां र' दे एसे बोथ्रादना फैयाखै मा कमेन्ट खालाय लोगोफोर कमेन्ट खालाम ओमफ्राय जोङो दा जादों आरो बानायसोजों आंजों ओमफ्राय मा ए अमा बेदर जादों दै सल'बाथा खिथाबावनोसै आं लोगोफोर माथो बिलाइ दं अ सामस नांगौ थारमाने दा सामस नांगौ इजादो दहायनियाथ' थर आरो सन्थ'दानो थांबाय दानिया मा खिथाबावनो जोंना बानायसोखौ आगैमोन होनग्रा बायदि नुखायो ओरैनो हालाय एसे सिदा बिलाइ गैया रानजोब्बाय रावबो गोसोथोथारा नालाय रावबो गोसोथोयो रानबाय जाद्रायाखै सानबाय बायनानै हरनि 12ता 1ता गाहामबाबो उन्दुनो ओंखारलायलांला सोरबाफोर लादो आगाय लादो हाथाया ओरै खोन्थाहरलाय माथो ओंखारलांजोब्बायसो लोगोफोर ख्रिस्टमासनि एसे जादों दे जोङो बानायसो होनदों जागासिनो दं ओमफ्राय ओरैहाय लाल साहा आरो रेड टि ना मा होनो इंराजिनि माथो बरिया रायलायजा बरिया बरियाथ' संख्रिनि बेबायदि जाबा मोजां आरो बेदर जानानैहाय जोङो माबानिसो चिरांनि आगै चिरांनि रुमबां बर' हरबाय जोंना बहानिलै आदा मोनालाय चिरांनि नानि चिरांनि जों चिरांनि दै नानिमोन चिरां डिस्ट्रिक्टनि औ चिरांनि आरो ओमफ्राय खबर सबर माबोरै दङ खबर सबर माबोरै खोन्थालायहरदो ओमफ्राय बहानि जाखो जोंना नानिमोना गाज्रि मोननो नाङा दे जोङो एसे ख्रिस्टमासनि अमा बेदर जादों आरो बाक्सानि आदसा थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय नैबे बानायसोआ जोंना पस्ट खालि आरोखि बिथांखौनो माने आङो एसे इउटुब चेनेलाव देखायै नोंथांमोननो एसे देखायना होनोसै एसेसो उनफ्राव चान्स मोनो खोमा बानायसोआ ना मा होनो बानायसो आमायसो ज' लोगोफोर माथो रावबो कमेन्ट खालामथारा बाजै दंना गैया सोंहर ओमफ्राय माथो दामला बायखो
ओमफ्राय जोंनि चिराङाव बेरायफैनोबा ओरैबायदि मोजांखा जायगाया दायो बर्थमान गय बागान एकदमबारे बिराद गय बागान जोंनि चिराङाव ओरैबायदि गय बागान नोंथांमोनाबो जोंनि चिराङाव बेरायनो गोसोब्ला नायफैनो हागोन आरो स्टक गैबावला मानो बिदिथ' जानो मोनामोन सिथावाथ' जोबनो मोनामोन दाबो आइयाव जोंनि लाइफआव माथो रावबो फैथारालै बोरायखायनो रावबो नायनो बासिनदां जागोन नोंसोर अनाब्ला सोर अनो लोगोफोर देलाय बानायसो माबायदि मोनदों खाजि मोनजानानै बिराद मोजां मोनदों आं नाथाय लाइफआव रावबो फैयासैना बेखौसो एसे दुखु मोनदों दुखु मोनदोंना अरजाया सासे फैब्लाबो बेनो जथेस्थ' जोंनि थाखाय धन्यबाद आगै धन्यबाद लांदो सासेल'सै नै मा होबाय वा लाइन ओरैबायदि गोथाव जादोंना बाब क्रिसमासजों लोगोसे गोदान बोसोरनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा हेपि निउ इयार 2023 खौ गारनानैहाय आरोबाव जोङो 2024 फैगासिनो दङ आरोबाव जोंनि बैसोआ बोसोरसे बारायबावबाय आरो बोसोरसे बोरायबावबाय जोङो माथो हांगारनांजोबखो जाखावखाबाय जोङो दिनै संख्रि बाबदोंलै बेदरा संख्रि बाबदों संख्रि अमा बेदरा संख्रि बाबदोंब्रा बेदरा संख्रि बाबदों बिदिथ' जाहोनो मोनामोन जोंखौ आलासिफोरखौ ने बानायसो जों आलासिफोरखौ बिदि जाहोनो मोनामोन बाबदों दा दसे मोसाहैनोसै मोनागासिनो दं नै सानाबो मोनाबोबाय एसे आधा घन्टा जानोसै हा आधा घन्टा जानोसै नैबेजों संनो रोङिफ्रा जागासिनो दङ संख्रि गोबाबसो संना होदों जोंनो सेस खालामबाय जोंखौ आरो ओइ उखुन्दै खुबाय थानाया ओरैहायमोन नामा थाथैनाय जाबाय बै उखुन्दै खुबाय थानाया अमा बेदर गोजा अमा बेदर लाबोदों आरो माथो रावबो फैथारासै दा अब्ला दिनैनि आंनि बे लाइभआव जायफ्रा सौफैनो हाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि लाइभखौ जोङो बेखिनियावनो बानायसेजों आंजों दोनथ'नाय जासिगोन ने बाय बायसै दे नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन लोगोफोर औ बाय बाय लाभ इउ अल